चिरां जिल्ला साफागुरि गयबारि गामियाव मोसौ सिखावनि उदखार। होसो होसो गामिनि रायजोफ्रा मोसौ सिखावखौ हमनो हादों। दिनैनि थांनाय मोनायाव साफागुरि गयबारि गामिनि शरत नार्जारिनि नखरनिफ्राय मोसौ खावनानै लांनाय 50 बोसोर बैसोनि जामाल बादशाहखौ रायजो राजाफ्रा हमनायजों लोगोसे गंनै गारि आरो मोसौ मानै हमनानै रौमारि पुलिस थानायाव गथायो। चिरां जिल्ला साफागुरि गयबारि गामिनि रायजो राजाफ्रा होसो होसो हमनो हायो मानै मोसौ आरो गंनै गारि आरो सिखावखौ। सिखावा रायजो राजाखौ गिनानै गंसे पालसार बाइक AS 190-8764 गारिजों खारदोंमोनब्लाबो गामिनि रायजो राजाफ्रा होसो होसो हमनानै पुलिसनो गथायो। हमनो मोननाय गारिनि नम्बरा AS 18AC3465 आरो AS 190-8764 होनना मिथिनो मोननाय जादों। हेलौ मोसौ खावदोंमोन नै गारिबो मोसौबो खारबाय गावसोर नै हाग्राबारियाव ओरै मोसौ जलाफाराथिं खानानै हालोदबारियाव फिसाया मोसौ फिसा मासे गैया गारिया बैहाय दङ। मोसौजों लोगोसे नै गारिखौबो मोनबाय जोङो। गारिया जाहैबाय AS 18AC3465 बे गारिमोन। गारिया बेयाव थिखोदोंमोन, जों खुनुरुखुम नागिरफैनानै मोनफैनाय जाबाय आरो। गारिया बेनो खारबाय। माखासे पालसारजों दंमोन, बाइकजों खाथिनि मानसिफोरा नुदोंमोन। गारिया बेलै माबायाव दङ, मा होनोमोनलाय बे माबा दा टाइमा खयथा जाखो? जोङो नागिरदोंमोन 1थासोआवनो, दा 2:50 मोनफैबाय आरो जों माबायाव थालिरबारियाव। मालिकनि नामा माबालै তিনটা বাজে কাটা সেল কর নামটো লোৱা যাব ফোন কৰিছে সব সুইচ অফ হৈছে নাম্বাৰটা যি মানে এই নাম্বাৰৰ মোবাইলত যে ফোন কৰিছে 1টা 2টা বাজে সব সুইচ অফ হৈছে। दाउखा नोगोरनि होननाया बोरैथो आस्लाबानि दाउखा नोगोरनि